ओंखाम मोनजायाखै माथो जाखो नोंलाय हो मा अरखो आयो फैद' न'आव फैद' बिजि थुजागोनबो लोमजाला दाखालि थुजानायखौ बावदों इयो रजे है आरो लांथिसो नोंलाय देलायाखै थो आयो दिनैलाय माथो गस्ला गानाखै नोंलाय बायनो हायाखै गस्ला बायनो हायाखै थो रजे जोंना नै गैया नोंनि भिडिअखौ रावबो लाइकखौनो खालामा माथो रजे थौ माय थांनाय नों माय थांनो नागिरदों नों माय थांनाय लंपेन्टबो गानाखै गस्लाबो गानाखै दिनै आयो लंपेन्टबो गैया गस्लाबो गैया दिनै दा थो गाखोबायसो थो लंपेन्ट गैया नोङो लायनांगौ र' हैनै हनै ओरैसो जाम्बि हागोन बायदि होसोखायोलै होसो फैफाबायसो माथो हनै रजे नोंजों हनै एसे दैलाय धर जाम्बिसो नों हरनोबो रोङा इस दासो दुगा जाबाय ओरैलाय लंपेन्टआलाय नोंनि लंपेन्टआ गस्लाया मा जाखो दिनै नै ओरै फैलाय नै रजे ओरै फै खाथियाव जाम्बि ओरै फैलाय ले नै ओरै खाथियाव फै नों हाय होनद' दे होनना ना लाजियोसो हायबो होनना जाम्बिसो नोङो हायबो होननो रोङा माबो होननो रोङा थि अखा हानायाव थाबायो सियाखै नोंखौ अखा सियाखै ओइ गाखोआ आंनाव गादिना आथिङा लेथ्रा नोङो नै गादेरबायसो आंनावसो आथिङा बे आंनि लंपेन्टआ अखा हानायाव बिदि गादेरदो बिदि गादेरनो हाय होनदो दे हायबो होनना गावगा गोजोननाय लादो दे खुलुमदो दे हाय होनहरदो दे होना जाम्बिसोलै नों मोसादो दे मोसादे देरदो फैद' थो सिगां थाबायथो खारनो नाङा लासै थाबाय औ लादो दे बना लादो बे बना लादो थो बे बना लादो नों थो लाया बन लाया बन लांबाबो ससेयावनो गारना दोनफैयो नोङो मा मोनखो मा मोनदों नों नायनि हाग्रा बिलाइखौनो लाबाय फैदो हाग्रा बिलाइखौनो लायो थो ओरै नङा ओरैसो फैदो ओरैसो थांनांगौ फैदो एसे दानै नोंनि बांग्लाया रजेनि बांग्ला ओंखाम मोनजायाखै माथो जाखो नोंलाय मा अरखो ओंखाम मोनजायाखै नों ओंखाम होआखै नोंनो दहाय मामिया मा मोनो नोंलाय थो अखा हाबाय थो न'आव थांनानै सिथेरदो लादो थो लादो थो फैदो न'आव फैदो अखा हाबाय दा फैदो फैदो थांदो नों न'आव न'आव फैदो हाग्राल' बेरायबाय नोङो
फैद' नै नोंनि न'आ नै ओरै फैदो बाय थांफागो फैदो अखा हाबाय फैदो नै फैदो लोमजायो गगा मोनो फैदो न'आव फैदो बिजि थुजागोनबो लोमजाला दाखालि थुजानायखौ बावदों इयो फैदो दाखालि बिजि थुजानायखौ बावबाय नों दा